खुलुमबाय बयनिसिमबो हेलो एवरीवन गुड मर्निं टू ऑल माबोरै दं नोंथांमोनाहाय आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ आङो नैबे समावहाय एसे दुकानावसो जनानै दंगासिनो आङो दुकानाव थानानैनो नैबे समाव दा नैबे आपडेट्सखौ आङो लानानै फैनो सानदों लोगोफोर जायफोरा मोजां मोनो आरो जायफोरा गोसो भिडिअखौ नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना जर जबस्ति जेबो गैया बेवहाय आङो दिनैसिम बेबायदि नैबे इउटिउब बा ससियेल मिडिया बा इन्स्टाग्रामफ्रावहाय बेबायदि गोबांथार आङो भिडिअसफोर आपल'ड खालामबाय आरो बेवहाय भिडिअस आपल'ड खालामनानै आं दिनैसिम बेबायदि 10 फैसाबो खामायनो हायाखै आरो सारेनाबो खामायनो हायाखै लोगोफोर माखासे मानि बारलांनाय दिनफोरावहाय गोबांथार बेबायदिनो भिडिअसफोर आपल'ड खालामनाय जादोंमोन लोगोफोर बेबायदि भिडिअसफोरा जाहैबाय जोंनियाव समग्र बेबायदि आसाम नाङैनो दिनै खना खनला दाब दाब जायगाफोरावहाय बेबायदिनो जोंनियाव भुवा जिथुनाखि अनलाइन ट्रेडिं ना बेयो गोसारनानै दङमोन आरो दिनैहाय खायफाया गोबांथारानो बेखौहाय बेबायदि फोसावदोंमोन आरो दिनै जोङो नुनो मोन्दों इउटिउबाव दिनै माखासे भिडिअसफोरखौ जोङो डिलाइट जानायखौ जोङो नुनो मोन्दों खायफाया बेबायदिनो डिलाइट खालामदों आरो खायफाया बेबायदिनो डिलाइट खालामाखै जियानो हक दा जोङो बांद्राय बेबायदि रानखानाय गारायखौ आरो जोङो फुख्लाबनानै जेबो लाब गैया बेखौ आरो जोङो बोखांफिननो नाङा बेबायदि आरो जोङो फालायाव गोलैनोबो नाङा आरो बेफोरबायदिखौहाय जोङो बांद्राय बेबायदि गोसार होनानैबो लाब गैया ना दिनैसिमबो दङ दासिमबो बेबायदिनो खायफा फोसावबाय थानायखौ नुनो मोनगासिनो इउटिउबावहाय बेबायदि गोदान जेरावनाखि अनलाइन बेबायदि भुवा ट्रेडिंनि सायावहाय इमान इनभेस्ट खालामबा इमान रां मोनो बेफोर गासैबो स्केम जोङो मिथिनो मोनखायो आङो बांद्राय बिनि सायाव बुंनो सानाखै दा आंनियावहायबो बेबायदिनो कमेन्ट्सफोर आङो नुनो मोन्दों YBY नि सायावहाय YBY आव बेसेबां खामायखो बेबायदि ना दा आङो रावखौबो जेबो बुंनो साना आरो सोरखौबा आङो थांखिनानै बेबायदि आङो रायहरनोबो सानाखै आरोना आङो YBY निफ्राय बेबायदि माने सारेनाबो बेबायदि रांफोर आर्निं खालामनो हायाखै जेरावनाखि आंनि लिंकआवहाय बेबायदि जइनबो गैयाना जोंहा दिनैहाय बेबायदि गोरोन्थिया गोबांफोरनानो दङ दिनै बेबायदि गोबांथार मानसियानो इउटिउबावहाय दिनै फोसावदोंमोन ना नाथाय जोङो गेरेक्टार जानायनि उनावहाय दिनै बेबायदि फोसावनायफोरखौ जोङो एसेब्लाबो जोङो खमायनायखौ नुनो मोन्दों आरो बांसिनैहाय जेराव जोंनि मानसियाबो बेखौहाय फोथायदोंमोन आरो गोबांफोरा बेबायदिनो इनभेस्टबो खालामदोंमोन आरो खायफाया मोनदोंबो जानांगौ खायफाया लसबो जादों जानांगौ आं बिनि सायावहाय बांद्राय बेबायदि आङो बुंबाय थानो सानाखै आरोना दा जि जालांबाय जोङो बेबायदि रानखांनाय गारायखौ आरो माब्लाबाबो खुख्लाबनो नाङा आंनिया माने लस 100% आं माब्लाबाबो सानखायाखैमोन आरो आवगोलावबो आङो माने फोथायखायाखैमोन आरोना आङो माने लास्ट ममेन्टआवहाय बेबायदि दोननाय जादोंमोन बे दोननायावहाय बेबायदिनो माखासे रां बेवहाय लस जादों आरो आङो सासेबो जइनबो खालामाखै आङो बेबायदि दिनैसिम YBY निफ्राय रांबो खामायनो हायाखै आरो नैबे ससियेल मिडियानिफ्राय इन्स्टाग्रामानो जा फेसबुकआनो जा आरो नैबे इउटिउबानो जा दिनैसिम आङो बेबायदि आथोनाबो फैसा मोनफेराखै आरोना नाथाय गोबांथार खस्थ' खालामनानै बेबायदिनो भिडिअसफोरखौ लाबोगासिनो सम आङो बेबायदिनो दा आपडेट्सफोर मोनोबा आङो बेबायदिनो लाबोनो सेस्था खालामनो जाहैदों आरोना जेन' हक जायफ्रा गोसो सापर्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा सापर्ट खालामाबाबो जागोन आरोना आङो जर जबस्तिबो खावलायाखै आरो खावलायनोबो आङो सानाखै आरो आंनि चेनेलाव आङो दिनैसिमबो बुङाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै आङो माब्लाबाबो बुङाखै लोगोफोर जि जालांबाय आरो बेबायदि रानखांनाय गारिखौ माब्लाबाबो रायखांनो नांलिया जानायाथ' जाथाया गोबांथार जालांबाय ना आङो जेबो बेबायदि आर्निं खालामनो हायाखै आरो आंहा लस जादों थैदों जेन' हक आङो नैबे समावहाय मोनसे इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों बेयो जाबाय जायफोरा गेम गेलेनो मोजां मोनो अनलाइन बेयो मोनसे बेबायदि ट्रेडिंबो नङा आङो बेवहाय लटारि जिथुनाखि जोङो अनलाइन गेलेनो हायो आरोना गोसोबा आङो बेखौहाय एसे लानानै फैदों खिन्थु आङो जर जबस्ति खालामनो सानाखै गेलेथारनांगौ बे नङा आं खामानिया खिन्थानाय जास्ट आङो बेखौ एसे शेयार खालामनो थाखाय
भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना। थ' बिदिब्ला आङो दिन्थिलांगोन स्क्रिनावहाय नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर नैबे गेमा जाबाय एसे आलादा रोखोमनि गेम। थ' नोंथांमोनाहाय बेखौ नायलांनो हागोन। आङो एप्सखौहाय अपेन खालामबाय आरोना। थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आङो एसे दिन्थिलांगोन, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोना बयबो मिथिगौ बेखौहाय साम्बाद डियार साम्बाद लटारि टुल्स। थ' जोङो बेवहाय गोबां रोखोमनि खेला मोननो हायो आरो जोङो बेखौ गेलेनानै उइन खालामनो हायो आरोना। गोबां दिन सोलिबाय बियो, बेबायदिनो बोसोर बोसोर जालांबाय, दासिमबो बर्थमान बेबायदि बेन जायाखै आरोना। आरो बेयो सोलिगासिनो दङ। थ' जोङो बेखौहाय प्ले स्ट'राव बेबायदिनो डाउनलड खालामनो हायो। थ' बिदिब्ला आङो थांदिनि। नोंथांमोना माखौ गेलेयो बेवहाय सेलेक्ट खालामना लानो हागोन। माटका मोनगोन, बिनिफ्राय जोङो बेहाय डियार लटारि मोनगोन। माटकाया जाबाय नैबे नै MATKA माटका दंखायो। गोबां रोखोमनि खेला दं ना। नैबे डियार 1 क'रर डियार ना। थ' बेखौहाय जोङो गेलेनो हायो। बेहाय मोनथाम समाव खेला जायो। 1टा बाजियाव मोनसे जागोन, 6टा बाजियाव मोनसे जागोन आरो 8टा बाजियाव मोनसे खेला जायो। जोङो बेखौहाय स्किम स्टेट लटारि होननानैबो जोङो मिथिनो मोनो ना। थ' गोबां सोलियो बे खेलाया, खिन्थु बेफोरबायदि खेलाया एलाउ नङा दै। नाथाय जोङो बेवहाय दा अनलाइन बेबायदि जोङो मोनो प्ले स्ट'रावहाय। थ' गोसोबा जोङो बेखौ प्ले खालामनो हायो आरो। बेबायदिनो बेवहाय जोङो 1टा बाजानि मोनगोन आरो बेबायदिनो जोङो 6टा बाजानि मोनगोन, बेबायदिनो 8टा बाजानि मोनगोन। थ' डियार लटारियावहाय जोङो गाहायाव अपसन नुनो मोनो लटारिस, रिजाल्ट आरो एक्टिभिटि। बिनि उनावहाय जोङो बेबायदिनो एजेन्सि आरो बिनि उनाव जोङो मि अपसन मोननो हायो। थ' जोङो बेवहाय बेबायदि जोङो नायनो हायो। आंनियावहाय दा बेयाव दङ बेबायदिनो 800 दङ आरोना। थ' आङो देरहादों, माने उइन जानो हादों। टटेल आङो बेसेबां उइन जाखो बेखौहाय बेबायदिनो नायनो हागोन आरोना। थ' बेहाय हिस्ट्रि दङ, जोङो हिस्ट्रियाव थांनो हायो। ओमफ्राय नैबे खनायावहाय नै नुनो मोनखायो जोङो अन अपसन नुनो मोनो ना। थ' बे अनाव क्लिक खालामबाय। लोगोफोर जोङो बेवहाय उइथड्र अपसन नुनो मोनो। नैबे डिप'जिट, नैबे डिप'जिट, बे डिप'जिट, बेबायदि डिप'जिट आरोना। थ' जोङो बेहाय गोबांथार बेबायदि डिप'जिट खालामनो हायो। समावहाय फेल जायोब्लाबो बियो माने हाबो आरोना। थ' बेहाय उइथड्र बेबायदि नै उइथड्रआ आंनिया बेवहाय 500आबो साक्सेस जादों आरो बेवहाय बेबायदि 15/06/2024 300 थाखा उइथड्र खालामनाय दं आरो बिनिफ्राय आङो 03/06/2024 500 थाखा उइथड्र खालामनाय दङ। जोङो बेहाय बेबायदिनो बनासबो मोननो हायो आरोना। नै 5 बनास बेबायदि 21 बनास, गोबांथार जोङो बेहाय बेबायदि बनासफोर मोननो हायो आरो ना। 11 थाखा बनास बेबायदि आरोना। उइथड्र खालामनाय आं रेकर्डखौबो दिन्थिखाबाय। नै बेफोरो साक्सेस जाजोबदों आरो दासिमबो आंनियावहाय बेबायदिनो 800 थाखा दङ बेलेन्स। आङो 300 थाखा सोदोंमोन। स' जोङो खमानो माने 300 थाखा सोनांगौ आरोना। डिप'जिट अपसनाव थांबाय, बेहाय जोङो 300, 500, 1000, 2000, 5000निफ्राय 10,000सिम जोङो डिप'जिट खालामनो हायो। नाथाय खालामथारनांगौ होननानै आं बुङा। सानफ्रोमबो लइसआवहाय जोङो ट्राइ खालामनांगौ। जोङो 300 थाखाखौ सोनानैनो जोङो ट्राइ खालामनायनो हायो आरोना। दा आङो बेवहाय बेबायदिनो उइन जादों आरो दा आङो बेखौहाय उइथड्र खालामगोन। 500 थाखा उइथड्र खालामगोन आरोना। थ' जोङो उइथड्र खालामोबाथाय नैबे उइथड्र प्रसेसआव थाङोबानो जाबाय आरोना। डाइरेक्ट नैबे साइडआव दंखायो, राइट साइडआव खालामनो हायो। दा आं बेखौहाय नैबे खनायाव दङ, उइथड्र थुबानो जोङो एमाउन्टखौ होनानै जोङो उइथड्र खालामनो हायो लोगोफोर। थ' बेबायदिनो आरो जोंहा लटारिसखौ बोरै गेलेगोन ना। जोङो दा खेलाखौ बोरै गेलेगोन। आङो मैयाहाय देरहानो हादों। आं रिजाल्टखौ दिन्थिनि। रिजाल्टआ नैबे गाहायाव दङ। थ' बे गाहायाव क्लिक खालामबाय। मैयानि आंनि जिथुनाखि रिजाल्ट ना। थ' जोङो बेहाय गोजौआव नुनो मोनगोन केरेला, डियार, मार्क, बेबायदिनो माटका, गोबांथार आरोना, गोबां खेला दङ। थ' आङो डियारखौ गेलेदोंमोन नालाय आङो दा डियाराव थुनोसै। नैबे डियाराव थुबाय। आङो बेहाय बेबायदिनो 8टानिखौ नायगोन। आं हरनि बेबायदि 8टायावहाय मैया देरहानो हादों आरोना।
हरनि 8टानि रिजाल्टआ नै बेबायदि फैगोन। थ' रिजाल्टआ फैयोब्ला बेबायदि फैखायो आरो एमाउन्टआ अट'मेटिक माने नोंनि वालेटाव क्रेडिट जानानै थाफैखायो आरो ना देरहायोब्लाथाय डाइरेक्टखा बिराद मोजां माने। थ' मैयानि रिजाल्टखौ आं नायनि। जोङो मैयानि देरहानायखौ नायनो थाखाय बे खनायाव मियाव थांबाय, माइ लटारिसआव फैबाय। माइ लटारिसआव फैनानै आङो डिआरखौ गेलेदोंमोन नालाय डिआरआव थुबाय। ओमफ्राय ड्रन जोङो नैबे टिकेटआव नायनो हायो ड्रनावहाय मैया आङो मोनबेसे टिकेट दानदोंमोन। मैयानिहाय बेबायदिनो 30 टाकानि आङो मोनसे दानदोंमोन नै। बे 30 टाकानि 8टानि हरनि 8टानि खेला बेहाय नाङाखै। बेबायदिनो आरो सेकेन्डआव आङो दानबावदोंमोन, बेबायदिनो सेकेन्ड माने खेबसेयावनो दानखानाय आरोना बेफोर नाम्बाराहाय। थ' बेहाय दानबावदोंमोन आङो बेबायदिनो 8टायावहाय 30 टाकानि। थ' बेहाय बेबायदि नाङाखै, नाथाय नैबे मोनसेयाव नांदों आरोना। मैयाहाय जोंहा 0162 बेबायदि कमन नाम्बारावहाय फैदोंमोन रिजाल्टआहाय। थ' बेवहाय नांदों 600 टाका। नै बे अलरेडि बेवहाय प्राइजखौ होखायो आरो बिराद मोजां। थ' नोंथांमोना गोसोबा गेलेनो हायो। थ' बेखिनियानो।